खुलुमबाय गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि बड'लेण्ड आइजो इउटुब चेनेलाव बरायहरबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ सम दिहुननानैबाबो नायगोन होननानै आं मिजिंथिबाय। दिनै आं नोंथांमोननो फंनैसो खोथा लानानै फैलायबाय। गिबियावनो आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों जोंनि उन्दै उन्दै फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय गिदिर प्रब्लेम जानानै फैदों आरो बे प्रब्लेमा दिनै फरायसुला फरायसुलिफोरनि थाखायल' नङा, जोंनि बर' हारिनि गिदिर खहा होननानै सानना लानांगोन। दिनै मोननै आयदाया इंराजि रावजोंसो फैदों होननानै मिथिनो मोनबाय थादों, बिगियान आरो सानखान्थि आयदाया। नाथाय बेवहाय खुद्रिसारनांगौआ फोरोंगिरि बा फरायसुलि फरायसुलाफोरनि थाखायल' नङा, बे जोंनि गासै बर' हारिनिनो गोनांथि आरो मोनथाय होननानै आं सानो। जों गासैबो जुदि खुद्रिसारोबा बे निस्सय दैदेनगिरिफ्रा खोनासंगोन आरो दैदेनगिरिया खोनासंनानै बेखौ गभर्नमेन्टनो हरगोन। दिनै मोननै आयदाया इंराजि रावजों फैबाय, जुदि गाबोन मोनब्रै फैयो, समफोर जुदि मोनबा फैयो, अब्ला जोंनि बर' रावा अबाव थागोन? निस्सय जोंनि बर' रावा मोनसे समाव लासै लासैनो गोमोरलांगोन होननानै आं सानो। दा बेनि बेलायावहाय नोंथांमोना सोरखौ दुसिगोन? ना गभर्नमेन्टखौ दुसिनो, ना जोंनि गोरों गोरा थाखा गोनांखौ दुसिगोन, ना जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिखौ दुसिगोन, ना नों आं जोंखौ दुसिना लागोन? दिनै जाय मानसिया दिनै बर' बिजोंजों फरायना फैनानै दिनै देरबोबाय, दिनै साक्सेसफुल जाबाय, दिनै साक्सेसफुल जाखांनायनि उनाव हाबा जाबाय, दिनै गथ' मोनबाय, गथ' मोनखांनानै गावनि गथ'खौ दिनै मा खालामो? इंराजि बिजोङाव फरायहोयो। अब्ला बेवहायनो जुदि गासैबो एसे एसे बैखुनुदाव जों जुदि गासैबो जुदि इंराजि रावावसो जुदि गथ'खौ फरायहोयोबा, बर' फरायसालि बर' आयदा बिजाबा अबाव थाबावगोन? दिनै सरकारा बा गभर्नमेन्टआ साननो हागौ बर' सुबुङाबो बा बर' मानसियाबो गोबां टेलेन्टेड मानसि ओंखारबाय, फैसा थाखा जाबाय, बिसोरो बांसिनानो दिनै इंराजि माने बिजोङावसो फरायहोयो होननानै साननानै बेखिनिखौ खालामदोंबो जानो हानाय। मानो होनोबा गोबां मानसियानो इंराजि बिजोङावसो फरायहोग्रा जाबाय गथ'फोरखौ दानि मानसिफोरा। आरो जाय मानसिया दिनै बर' आयदायाव बा बर' बिजोङाव फरायहोयो, जाय फरायसुला फरायसुलिनि बिमा बिफाया आबादारि मावो, गावनि गथ'खौ बिसोरो बर' बिजोङाव बा गभर्नमेन्ट फरायसालियाव फरायहोयो। अब्ला थाङै थाङै मा जाहैगोन उनाव? जाय मानसिया आबादारि, जाय मानसिया हाजिरा खामला मावनानै जाग्रा मानसि, बै मानसियासो बर'खौ फोथांना लाखिगोन होननानै साननांसिगोन। आरो बेवहाय जों खुद्रिसारनांगौआ गासैनिबो गोनांथि होननानै आं सानो। आंनि नायगिरि नोंथांमोना मा सानो कमेन्ट बक्सआव बुंहरबानो जाबाय। आरो मोनसे दुखुनांथाव खौरांबाव, गुवाहाटीनि रयेल ग्लबेल फरायसालिनि बास ड्राइभार बिपुल बर' बिथांखौ जेलाव जोब्बाय। CCTVआवबो बेनिनो दाय गैखाया, अब्ला मानो बेखौ जेलाव सोखो? बेसो साननांगौआ। आरो मोनसे खोथा, दाखालि बावैसो जि जाथाय जानानै थांबाय जन्मनि राभा, नंगौ जों ट्राइबेल माहारि होननानै जोंहा बे बुहुमाव सुबुं हिसाबै गासैहाबो थांना थानो मोन्थाय दङ, नंगौ। नाथाय जों ट्राइबेल हिसाबै जन्मनि राभा थैनायावबो गासैबो दुखु मोनदों, नंगौ गासैबो दुखु फोरमायदों। नाथाय दिनै बेखौ बे ड्राइभारखौ दिनैसिमबो हमनाय खोनायाखै। नाथाय दिनै नै बिपुल बर'खौ दायानो गैखाया, CCTVआवबो नुखाबाय, अलरेडि नुखाथारबाय दाया बेनि नङा, अब्ला मानो हमखो? दिनै ट्राइबेल माहारिनि गेजेरावबो मा जायो? जोंनि बर' होनबानो एसे साइडआव दोनखायो, बर' होनबानो एसे माबा खालामखायो। ओरैबायदि माने बर'आ मुगैजानो जालांबाय। मा जाखो? मोनसे समाव ओरैबायदि रंजादों, बिटिआर मोनबाय, गोजोन गोरोबथा शान्ति सुक्ति बिदि होनना बुंदोंमोन ना आसामिसफ्राबो। दिनै मा जाखो? बेखौ मोननानै एसे गासैबो सोलायलांनो हमजोब्बाय। बर' होनबानो एसे दाय मोनबानो 100% दाय खालामो। बिदि आरो मा जाबावगोन? आरो मोनसे खोथाबाव,
जोबथायाव आं मोनसे खोथा नोंथांमोननो फोरमायबावनो नागिरदों। बेखौ आङो बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय मोननाय जादों। जोंनि बर' हारिनि गेजेरावबो मोनसे आफाद ओंखारलायबाय, गोदान आफाद आर'जलाइ फैदों बड'लेण्ड बुब्लियावहाय। बे आफादनि मुङानो जाहैबाय BLA। जायखिजाया थारैनो आफादा नंमारगौबा, आफादखौ जुदि दामारदोंबा मोजाङै मोजां सोलि, मोजाङै मोजां थाबानो जाबाय। जाहाथे सरखारजों बा पुलिसजों नंखाय दायाव एनकाउन्टार खालामजाया, बेखौनो आङो आसा खालामबाय। आरो मोनसे गोजोनथाव खौरां, जाय मानसिया दिनै पपुलार जानानै, दिनै मुंदांखा जानानै गुबुन हारिजों हाबा जाहैबायखौ जों सनिया कुइन होनबा मिथियो। दिनै गावनि गथ'खौहाय मा खालामदों? बर' राव फोरोंदों, बर' रायज्लायहोदों। जा मोजां जादों बिनि बर' रायज्लायनायाव उन्दैनि। गोलोमजोब्बाय मामा। दुगैनोसै दे। दुगैयो? दुगैनोसै फैदो। आं दुगैनो बादों। दा मेगन हाबबाय। हाबा मेगनाव? हाबो। हाबा? हाबो। स' नायगिरि नोंथांमोन, दिनै आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै। गोजोन्थों। जय बर' हारि।